खोनासं ओइ फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोन फाग्लाखौ दा थाव सोबागोन लां इलु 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 का मतलब ILU I love you आं नोंखौ मोजां मोनो बा बे समाव आदाखौ जोंनि बिटिआर इनफर्स इउटिउब चेनेलाव बरायना होबाय खुलुमबाय गिबि गिबिथारावनो साफ्रोमबो बिटिआर इनफर्स इउटिउब चेनेलखौ अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बे गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिगोरबाय स' नोंथांमोननि हांख्रायनाय बायदि दिनै आङो जोंनि बर'नि बै समनि जेनाखि कमेडियान एक्टर बे आदानि न'आव आं दंफैयो आरो लोगोसे बिथाङा जाबाय मा लोरगि थियेटारनि फाउन्डार डाइरेक्टर बे आदाया दा जों बे आदानिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनानै लानि जे आदाया दिनै मारै मारै बेफोरबायदि हाबाखौ दिनै जोंनि बर'नि गेजेराव बर' समाजाव मावखो आरो रिसेन्टलि आदाया दा मा खालामो आथिखालाव मा थासारियाव दङ जों बिनि सोमोन्दै गासैबो जों मिथिना लानोसै आदा दा बेनिखायनो आङो नैबे आदाखौ बैफोर बाथ्राखौ मिथिनायनि सिगां गिबिथारावनो आं आदानि मोजां नामखौ मिथिनो लुबैबाय दा गिबियावनो बिटिआर इनफ' इउटिउब चेनेलनि जायफोर आंनिसिम फैदों दा बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे नायग्राफोरनिसिमबो बिटिआर इनफ' इउटिउब चेनेलनि गासैबो भिउवार्सनिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दा गिबियावनो आं आंनि मुंखौ खिन्थाग्रोनोसै आंनि मुङा केशब मुसाहारि आरो आं 1983 मायथाइयाव बिसमुरि बासबारि गामियाव जोनोम मोनदों गोदो उन्दु गामि मुङै मिथियोमोन जोंनि गामिखौ आरो आं फरायनायाथ' गामिनिफ्रायनो फरायजेनदों बियो डिस्ट्रिक्टआ क'क्राझार गोलैखायो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आच्छा जिल्ला दा फेमिलिफ्राव ओरैनो साबेसे दं मेरिज जाबाय नामा आदाया औ आङो 2018 आव हाबा जादों ओमफ्राय रिसेन्टलि 2 मान्थल' जादों 2 दान जाबाय फिसाला मोनबाय आच्छा जोबोद मोजां फेमिलिनि सोमोन्दै औ ओमफ्राय दा मा आदाया मोगथां जिउआव माबाफोर सरकारिफोर साख्रिफोर मावबाय नामा औ आङो थांनाय 2010 मायथाइनिफ्राय रामफलबिल हायार सेकेन्डारि स्कुलाव लोगो फोरोंगिरि हिसाबै सरकारि साख्रिखौ मावगासिनो दङ दासिम 12 बोसोरानो जाबाय आरो दा बे समाव आङो बै समसिम थांसै आदा बै समाव जोङो आदाखौ सावथुनाव नुदोंमोन माने बेस्ट माने कमेडियान मेन होनना बुंनांगोन आरोखि जोंनि मोनदांनायावहाय मानोना बै सिनेमानि मुङा मामोनथाय जे आदाया नोंथांमोना एसे सिनायदों ना बेयो जाहैबाय मा अखाफोराव इंराजि रायलायहैलायनाय सोलोङो आरोना अखाफोराव इंराजि सोलोंनानै रुवाथिखौहाय माने मा होनामोन गोमो होलायलायनाय आरो इंलिस रायलायनो रोङिया बोरै रोंखो बेफोरबायदि माबानाय फैदों आरो जा इन्टारेस्ट जादों बियो ओमफ्राय दा बिनि सोमोन्दै आं एसे मिथिनो लुगैबाय आदा बे मा सिनेमा ओमफ्राय एसे बावदबबाय आंबो दे गोजोन्थों बे सावथुननि मुङा फाथैलाय बिसिनायमोन ओमफ्राय बे आरो डाइरेक्टरा कनिन बड'सा सारमोन ओमफ्राय आंखौ सावथुनाव बेबायदि महरै लाङाखैमोन कमेडि खालामनांगौ होननानै नुथारलाय हाबायाथ' एसे मोजां इंराजि सोलोंनानै फैया नोंलाय आदा हाथरखियाव आं सामफ्रामबो हराव हाथरखियाव थांनानै इंराजि सोलोंहैयो एफा गोजौ हाथरखियाव माजों थाङो नोंलाय गान्दुला राजाजों बे खर' लेनदेन लान्जाय गोलाव एं होनग्राया बेजों थाङो हाथरखियाव नोंखौ सोर इंराजि फोरोङो हाथरखिनि सिख्लाफोर हाथरखियाव जि मोजां सिख्ला मोजांजोफोर दङ ओमफ्राय बै आदा सपन नार्जारि दंमोन देगारसिं जायखौ जों बुङो दा बियो क'क्राझार थेङापारायाव जों खाथि थालायो हिसाबै आंखौ बियो एखमबा स्क्रिप्ट लिरनो गावजों हेफाजाब होनो थिनो आरो एखमबा मेथाइबो सुजुनो थिनोमोन बे ओमफ्राय दा बे हिसाबैनो आं बै समाव बड'लेण्ड BL चेनेल दंमोन टिभि चेनेल केबोलजों सोलिग्रा दा बेवहाय बे आंखौ नुयै आं माखासे कमेडि श'फोर निउ इयार प्रग्राम खालामोमोन ओमफ्राय बे आंनि एक्टिभिटिसफोरखौ नुनानै बेयो गावजों हेफाजाब होनो होननानै बे सिनेमायाव लानानै थांफादों आरोखि खिन्थु आं एक्टर हिसाबै थाङाखैमोन ओमफ्राय बिदिनो मोनसे सिन खालामहोबाय ओमफ्राय दाना कनिन बड'सा सारा बिदिनो आंनि
एक्टिं खालामनायखौ नुनानै दाना माखासे सिन क्रिएट खालामदेरना होबाय बि ओमफ्राय बेबायदिनो मोननै मोनथाम सिन क्रिएट खालामनानै आंनि रलखौ लावहोबाय आरो बे सिनेमायाव बियो ओमफ्राय दा बे सिनेमाया बिराद सोलिदोंमोनबो ओमफ्राय आं बेबायदि कमेडि जानो होननानै ओंखारबोआखैमोन दा कनेन बड'सा सारा आंखौ एस्टाब्लिश खालामलांनाय बायदि जादों बे आरोखि बै समनि जारिमिन बियो मोनसे बिराद गिदिर जारिमिन जाहैबाय ओमफ्राय बिनो फार्स्ट खामोन आदाना बेनो फार्स्ट ओमफ्राय बिनिफ्राय खालामबावदों नामा एक्टिं सिनेमायाव खालामबावदों आं मोनसे गोबाव समनि उनाव खालामदों बे फाथैलाय बिसिनायनि उनाव आं बाहेरायाव थांदोंमोन ओमफ्राय सासे गथ' सानसेखालि एप्रच खालामहैदों दा रिया ब्रह्म आब' रिया ब्रह्मजों बियो डाइरेक्सननि खामानि मावबाय थायो राजा नार्जारि होननाय बियो नयदायाव फिल्म मेकिंनि कर्स लानानै फैनानै बिदिनो एक्टर्सफोरनि हान्टिं खालामबाय थादोंमोन क'क्राझाराव गोदान बिसोरो बे समाव क'क्राझाराव पास आउट जानानै फैबाय रावखौबो जेबो मिन्थिया दा लोरगि थियाटार ग्रुपथ' जोङो बायदिसिना नाटकनि एक्टिभिटिस खालामबाय थायो दा बेफोरनि इनफरमेसनखौ मोननानै बे आंनि फारसे एप्रच खालामनानै थांदों आरो ओमफ्राय मोनसे सिनेमा बानायनो नागिरदों आदा जोंखौ हेल्प खालामदो अननानै होननानै बुंनायखाय आङो मोनसे फिल्म बिसोर बानायदों दावगा होननाय बे दावगायाव आङो जाय लिड केरेक्टार जायखौ जोङो एक्टर मेन लिडआव दङ जायखौ जोङो नर्मेलि एक्टर बा हिर' होननानै बुङो बेनि बिफानि रल खालामदों आरोखि आं दावगायाव ओमफ्राय आरो सेकेन्ड बियो मोनसे सर्ट फिल्म बानायबावदोंमोन ओमफ्राय बेखौ ब्रह्मपुत्र भेलि फिल्म फेस्टिभेलाव दैथायहरदों आरोखि बियो दा 10 मिनिट्सनि सर्ट फिल्ममोन ओमफ्राय बेयावबो आंखौनो बियो एक्टिं खालामहोबाय फिल्मनि मुङा दा डेभिल्स इनसाइडमोन दा बियो देरहानोथ' हायाखिसै थेवबाबो दिल्लीनि मोनसे वुडपेकार्स फिल्म फेस्टिभेल होननायाव थांदों आरोखि बे सहैदों बे सिनेमाया दा बे फिल्माव एक्टिं खालामनाया मथा मथि बुंनो थाङोब्ला बे मोनथामानो होमबा मोनसे बै कमेडि मा होनना बुङो बिलेन बिदिल' लाखायाखैमोन ना बिदि लायाखै आं ओरैनो आं बाहेरायाव थांनायाव बै कर्स फरायहैदोंमोन नालाय बे समाव एसे खालामबोनाय जादों खिन्थु बेयाव आं बर' फिल्माव आं खालामनाय जायाखै आरो आं गावखौ फिल्मनि दुनियानिफ्राय गोजानाव दोननो होननानै दोनबाय थानाय जादों बिदि जादों आरो ओमफ्राय आंनि बे बाथ्राखौ मिथिखानो लुगैदों सिगाङावनो जेनेबा ब्रादारा जेनाखि लोरगि थियाटारनि फाउन्डार डाइरेक्टर हिसाबै माने जों माखासे सिनखौथ' नुला खारन बेथ' दासिमबो इउटुबखौथ' नुखायाखै नङा होमबा दा मोनसे सिनेमा नुबाय थादों आरो बेनो जाहैबाय मा लोरगि थियाटारनि दिहुनजानाय राजा एरेक्टआव दा बे राजा एरेक्टआवहाय बे आदानि माबाया सिना मामोन बाहाय रला बेवहाय राजा एरेक्टआव नाटकआव मोनसे ब्रिटिश कमिशनार आरो बे डेभिड स्कट होननाय बेनि रलखौ खालामदोंमोन आंनि लोगो जयन्त नार्जारि डाइरेक्सन खालामनायमोन दा बे रला बिराद स्ट्रंमोन ओमफ्राय एसे खस्थ' नांदों मानो होनबा बेवहाय इंलिस रायलायनांगौ जायो मोखास्त' लानांगौ जायो दा बे आंबो एन्जय खालामदों बे रलखौ खालामनायाव एखमबा गोसोखांबा खालामफिननो लुबैयो बिदि आरो डेभिड स्कट बै समनि ब्रिटिश कमिशनारमोन बेनि रलमोन आरो बे डेभिड स्कटआ थांनाय जेनाखि जुलाइ 1निफ्राय 31 जुलाइसिम मोनसे लोरगि थियाटारा वार्कशप खुंदों दा बे वार्कशपखौ जेनेबा मा उद्देश्य लानानै खुङामोन ओमफ्राय बेवहाय बेसेबां जोंनि बर' लाइमोनफ्रा पार्टिसिपेट खालामामोन दा जोङो आवगायनिफ्रायनो बोसोरे मोनसे वार्कशपखौ खालामनो नाजाबोबाय थादों आरो बेनि मेन उद्देश्यआ जाहैबाय एक्टर्स क्रिएसन मानो होनबा जोंनियाव इनस्टिटिउट गैया दा वार्कशपनि थ्रुयैनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ माबा मोनसे गोदान बुस्थु फोरोंनो हायो नामा सोलोंहोनो हायो नामा ओमफ्राय मोनसे जिनिसा जाहैबाय एवारनेस क्रिएट ओमफ्राय मोनसेया जाहैबाय एक्टर्स क्रिएसन दा मानो होनबा
बे जाहैबाय प्रफेसनेलिजिमाव जों हाबनो हाथ'यै हिसाबै गथ'फ्रा सास्टेन जाया बोसोरफा सासे गोदान फैगाफा बेबायदि जाबाय थानो गोनां जायो ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो हाजारखि जों एडभार्टाइज होआ मानो जोंनि बर' लाइमोनफोरा बर' गथ'फोरा बाहागो लाफैया बे मोनसे दुखुनांथाव मोनसे पार्ट आरोखि ड्रामानि जार्निनि खारन दं बेनि गोबां खारन दं ओमफ्राय दा बेवहाय दाख्लै जेन'बा गोबां खमानोमोन आं माखासे एंगार हायै जानो थाखाय बेयाव एक्टिभलि इनभल्भ जानो हायाखिसै सन्जिब दा बेखौ लिड खालामबाय गावनो माने सेस लिड खालामनानै फोजोबबाय दा बेफोरनो आरोखि माखासे उद्देश्यआ वार्कशप खालामनायनिया जे जोङो मोनसे एवारनेस क्रिएट खालामनो ओमफ्राय एक्टर्स क्रिएसन खालामनो ओमफ्राय मोनसे जिनिसा जाहैबाय वान अफ दि मस्ट इम्परटेन्ट थिं आरोखि लोरगि थियेटार ग्रुपआ दा सेलारि ग्रान्ट मोनसे स्किम होयो माबानो मिनिस्ट्रि अफ कालचारेल एफेयार्स हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दा बेवहाय लोरगि थियेटार ग्रुपआ सेलेक्सन जानाय आरोखि दा माखासे गोबां एक्टिभिटिस बेयाव जुदि थांनानै थानांगौब्ला बोसोरे बिराद एक्टिभिटिस खालामनांगौ जायो दा जोंहा मोनसे एनुवेल रुटिन हिसाबै जोङो वार्कशपखौ खालामनांगौ जायो मोनसे दा बे उद्देश्य आरोखि मोनसेया बे थार्ड थिं आरोखि दा बे हिसाबै जोङो वार्कशपखौ दाख्लै जुलाइआव लादों दा आं दहाय बुंखाबाय एक्टिभलि आं बेयाव पार्टिसिपेट खालामनो हायाखै आरोखि मिस जाबाय बिदि होमबा आदानिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय वार्कशपखौ जों मानो लानांगौ निस्सय आदाया थार बाथ्राखौ बुंदों जुदि जों माबा मोनसे मावनो जों थाङोब्ला बेनि सिगां जोङो माखासे जों ट्रेनिं मोननांगौ होनना बुङो जेरै जुदि सासे टिचार जानोबाथ' बिएड जेरै डिलेट लाहैयो थिग बेबायदिनो जुदि मोजां सासे नों जुदि एक्टर जानो गोसो दङबा माखासे एक्टिंनि नों माखासे कर्सफोर लानांगोन बा वार्कशपफ्राव नोङो पार्टिसिपेट खालामथारनांगोन जेनेबा मास मोनसेयानो जाथों बा मास मोननैयानो जाथों अब्लानो नों ओमफ्राय गोबां माखासे मा होनना बुङो बिदिखौ आदब खायदाफोरखौ नोङो माने रोंनो हागोन आरो मिथिनो हागोन जायनि फलावहाय दिनै आदाया होनदों जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा बहुद खम माने बाहागो लादों जोंबो बेखौ एडभार्टाइज होनाय जादोंमोन जेब्लानाखि जानोसै अब्ला जों बे चेनेलाव जोङो माने एडभार्टाइज होनाय जादोंमोन जे मा वार्कशप बिदि लानाय जागोन जायफोरनाखि गोसो गुदुं लाइमोनफ्रा बाहाय बाहागो लाहैनानै उनावहाय जों मिथिनो मोनदों जे मा बुहुत माखासे बर' लाइमोनफ्रा खम खिन्थु गुबुन माखासे हारि माहारिफ्रा बावहाय बाहागो लादों गोबाङै होननानै जों खोनानो मोनदों आरो दा बेनिखायनो आङो बुंगोन जायफोरनाखि एक्टिं खालामनो मोजां मोनो जोंनि लाइमोनफ्रा जुदि नोंहा जुदि एक्टर जानो गोसो एक्ट्रेस जानो गोसो बा बबेबा आयदायाव जुदि एक्टिं खालामनो गोसो दङबा बेफोरबायदियाव बाहागो लानाया मोजां आरो ओमफ्राय गावखौ सासे राफोद खालामखानाया मोजां ओमफ्राय जेरै होनदों दाखालि बावैसो आब' सनियाबो होनदों जे मा मोसानाय जुदि सोरबा जुदि एक्ट्रेस लानो गोसो दङबा डाइरेक्ट मोसानायाव फैयाबालानो क्लासिकेल लानानै फैयोबा मोजां जायो होनना बुंदों मानोना उसुबिदा नुयो होनदों आरो ना माखासेखौ हमनो हाजोबथारो होननानै बुंदों स' बेनिखायनो जों जेरावखि ओंखारग्रोनो लाया माने जों ट्रेन जाग्रोबा मोजांसिन जायो नङा होमबा दा ट्रेन जाथारनांगौ